आर'नाइ 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आधार कार्ड आपडेटनि सायाव नोंथांमोननो मोननैसो गोनांथार आपडेट लानानै फैदों। दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव जोङो बे आपडेटफोरनि बागै सावरायगोन। बे आपडेटफोरानो जाहैबाय गोबां मानसिफोरा आधार कार्डखौ आपडेट बानायबाय। कमेन्टआव सोंहरबाय थादों आधार कार्ड आपडेट बानायबाय, नाथाय स्टेटासखौ बोरै नायगोन आधार कार्डआ आपडेट जादोंना जायाखै। जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव आधार कार्डखौ गावबागावनि मबाइल फनावनो जाय बिथांमोना आपडेट बानायबाय, नोंथांनि स्टेटासा कमप्लिट जादोंना जायाखै, जोङो बेनि आपडेटखौ गावबागावनि मबाइल फनावनो नोंथाङा बोरै चेक बानायनो, जोङो बेनि प्रसेसखौ नायगोन। लोगोसे जाय बिथांमोना दासिमबो आधार कार्डखौ आपडेट बानायाखै, अब्ला नोंथाङा बे आधार कार्डखौ माबोरै आपडेट खालामनो हागोन, लोगोसे आधार कार्डखौ आपडेट बानायाब्ला नोंथांनि आधार कार्डआ मा जागोन, जोङो बेफोरनि आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेराव नायगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गिबियावनो जाय बिथांमोना आधार कार्डखौ दासिमबो आपडेट बानायाखै, अब्ला नोंथांमोना थाबैनो आधार कार्डखौ आपडेट बानायना लानाया मोजां। बेयाव नोंथाङा मोननै सिम्पल नोंथांनि पान आरो भटार कार्ड, नैबेयाव नोंथांनि आइडेन्टिटी आरो एड्रेस प्रुफ, बेयाव मोननै डकुमेन्टखौ आपल'ड खालामनानै इजियावनो आधार कार्डखौ आपडेट खालामना लानो हागोन। गभर्नमेन्टआ बेनि डेटखौ बारायनानै होफिनदों। नैबेयाव नुनो मोन्दों नोंथाङा दा थाइसेबो फैसा होनाङालासे फ्रियावनो नोंथाङा नैबे 14 डिसेम्बराव हालागै नोंथाङा इजियावनो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानो हागोन। नैबेयाव डेटखौ बारायनानै होफिनदों। जुदि नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट बानायनो सानदों, मबाइल फनावनो नोंथाङा हागोन। आङो बे आधार कार्ड आपडेट बानायनाय मोनसे भिडिअ बानायखादोंमोन, नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै बानायनो हागोन। लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। आरो जाय बिथांमोना मबाइल फनजों रोङा, अब्ला नोंथाङा नोंथांनि आधार सेन्टाराव भिजिट खालामनांगोन। नोंथांनि जायखिजाया आधार सेन्टाराव थांनानै भिजिट खालामनानै आधार कार्डखौ आपडेट खालामना लाबानो जाबाय। आरो जुदि नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट बानाया, अब्ला नोंथांनि आधार कार्डआ इनभेलिडबो जानो हागौ। लोगोसे नैबे डेटआ जोबनाय लोगो नोंथाङा आधार कार्डआव फैसा होनानै नोंथाङा आधार कार्डखौ आपडेट खालामनो गोनांबो जानो हागौ। लोगोसे नोंथांनि आधार कार्डआ इनभेलिड दानजानोबो हागौ। मस्ट इम्परटेन्ट डकुमेन्ट बियो। नोंथाङा थाबैनो जुदि आधार कार्डखौ आपडेट बानायाखै, अब्ला बानायना लाबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि जाय बिथांमोना अलरेडि आधार कार्डखौ आपडेट बानायबाय, नोंथांमोना गावबागावनि बे नोंथांनि आधार कार्डआ कमप्लिट जाना जायाखै स्टेटासा, जों बेखौ दानिया चेक खालामना नायदिनि। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय नैबे माइ आधारनि नैबे पेजनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों। नोंथाङा नैबे लिंकआव थुबाथाय नैबे पेजाव फैनानै नायनो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों क्लिक टु साबमिट, बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि आङो बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथाङा बेयाव गावबागावनि आधारनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव होनानै नायनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ होबानो जाबाय आधार कार्डआव नायनानै। आरो नैबेयाव मोनसे नोंथाङा केपसा नुनो मोन्दों। बे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव इन्टार खालामनो नांगोन। नैबे बक्सआव नोंथाङा नैबेयाव केपसाखौ बहायबानो जाबाय। आरो नैबेयाव नोंथांनि आधार कार्डखौ नोंथाङा बहायबानो जाबाय। आरो नैबेयाव लगइन उइथ अटिपिआव क्लिक खालामनानै मोनसे अटिपि फैगोन। बे अटिपिखौ नोंथाङा बहायनानै नोंथांनि हम पेजाव नोंथाङा आधार कार्डनि नोंथांनि हम पेजाव हाबनानै आधार कार्डनि बे आपडेट जानायखौ नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन। दानिया आङो बे प्रसेसखौ बानायनानै नोंथांनो नेक्स्ट स्टेपखौ देखायनो हरनोसै। दानिया जोङो गावबागावनि माइ आधार पर्टेलाव जोङो हाबबाय। नोंथाङा दानिया बे पेजखौ बोखोनांगोन। बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि डकुमेन्ट आपडेटनि नोंथाङा बेयाव डिटेल्सखौ नुनो मोन्दों। नोंथांनि SRN URN ID, नैबेयाव नोंथांनि आइडिया थागोन बेयाव। आरो नोंथाङा बे आधार कार्डखौ माब्ला आपडेट बानायनाय, नैबेयाव डेटआ थागोन। आरो स्टेटासा बेबायदि गोथां, नैबेयाव कमप्लिट खोथैनो नांगोन। आरो नैबे एरराव थुनानै नोंथाङा गावबागावनि बे स्टेटासखौ नोंथाङा चेक खालामनो हागोन। आरो नोंथाङा बेखौ डिलिट खालामफिननोबो हागोन आरो रिजुम बानायनोबो हागोन। दानिया नोंथाङा नैबे एरराव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि एरराव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों नैबेयाव नोंथांनि ड्राफ्ट स्टेज आरो नैबे पेमेन्ट स्टेज, भेरिफिकेसन स्टेज आरो नैबे भेलिडेसन स्टेज आरो नैबे कमप्लिट, जोंनिया गासैबो डाटाया बेबायदि कमप्लिट खिथिदों। नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों। बेबायदि नोंथाङा इजि प्रसेसआव नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन। आरो नोंथाङा गोनांथि जायोब्ला नैबेयाव आधार कार्ड आपडेटनि एक्न'लेजमेन्ट नोंथाङा फर्मखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। नैबेयाव डाउनलडआव क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो
जोंनिया एक्न'लेजमेन्ट फर्मा जोंनिया डाउनलड जाबाय बेबायदि नोंथाङा बेबायदि चेक खालामबानो जाबाय जोंनिया फर्मा बेबायदि डाउनलड जादों आधार कार्ड आपडेट खालामनायनि जुदि नोंथाङा बेबायदि आधार कार्डखौ मबाइल फनावनो जुदि नोंथाङा आपडेट खालामनो सानदों अब्ला बेबायदि खालामनानै नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ बेबायदि नायनो हागोन लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव दोनखादों आधार आपडेट खालामनायनि भिडिअनि लिंकखौ नोंथाङा बेबायदि गावबा गावनि एक्न'लेजमेन्ट फर्मखौ नायनो हागोन नोंथांनि आधार कार्डआ आपडेट जादोंना जायाखै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय होननानै मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ